खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ पाबजिनि निसाया गिख्रंथाव। 22 बोसोर बैसोनि मेरठनि सेंग्राया गोबां घन्टा मबाइल गेमिं खालामनायनि उनाव जिउ खोमायो। उत्तर प्रदेशआव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायनि उनाव पाबजिनि निसा जानाया फिन खेबसेबाव सोराङाव फैदों। मेरठआव सासे 22 बोसोर बैसोनि लाइमोना गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों, जायनि जाहोनाव मबाइल गेमनि निसा लाइमोनफोरनि सायाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ लानानै गोदान जिंगा सिखांनाय सोमजिदों। मेरठनि खैर नगरनि थागिरि महम्मद कैफआ थांनाय 4 दाननिफ्रायनो पाबजिनि गोथौ निसा दंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा बुंदोंमोन दि बिथाङा गावनि खथायाव हारसिंनो गेम गेलेनायाव गोबाव सम हगारोमोन, गोबां समावनो हेडफन गानोमोन आरो गुबुनफोरनिफ्राय गावखौ गोजानाव लाखियो। जाथायनि मोनायाव काइफआ गेलेबाय थानाय समाव हरखाबै गोग्लैदों। जेब्ला बिथांनि नखरनि सुबुंफोरा बिथांखौ मोनो अब्ला बिथांनि हालोदआ गोब्राब जादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बिथांनि ब्लाड प्रेसारआ 300नि बारा जालाङो आरो बिथांखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। डक्टरफोरा साननैनि थाखाय बिथांखौ बासायनो नाजादोंमोन, नाथाय रबिबारखालि बिथाङा जिउ गोमायो। मेडिकेल रिपर्टफोरा बुंदों दि गोबाव सम गेमिंनि जाहोनाव गोख्रों नारसिननाय आरो गोसो गुदुं जानायनि जाहोनाव ब्लाड प्रेसारआ गोख्रैयै बांबोदों, जायनि जाहोनाव ब्रेन हेमरेज जायो। कैफआ गावनि नखरनि सासेल' फिसाज्ला। बिथांनि बाहागिफोरा फोरमायो दि बिसोरो बिथांखौ गले-गले गेमिंनि समखौ खम खालामनो थिनदोंमोन, नाथाय बिथांनि पाबजिनि निसाया जोबोद गोख्रोंमोन। बे जाथाया गाजियाबादआव गुबुन मोनसे सोमोनांथाव जाथायनि साननैसो उनावनो जादों, जेराव साथाम सेंग्रा बिब'-बिनानावफोरा मबाइल गेमनि निसा जानानै जिउ खोमादों। बेफोर खनले-खनले जाफ्लेबाय थानाय दुखुनांथाव जाथायफोरा दिन्थियो दि भारतआव मबाइल गेमनि निसाया बेसेबांबा गिलु-बालु जालांबाय। रोंग'साफोरा सांग्रांथि होदों दि पाबजि बायदि गोबां इमार्सिभ गेमफोरा सिमा गैयाजासे गेलेयोब्ला गोसोआरि आरो देहायारि सावस्रि मोन्नैखौबो गोहोम खोख्लैनो हागौ। गुबुन मोनसे खौरांआव दङ आसामनि गुबुन सासे लाइमोना गुबुन रायजोआव जिउ खोमादों। आसामनि गुबुन सासे लाइमोना गुबुन रायजोआव जिउ खोमानायनि मोनसे दुखुनांथाव जाथाय सोराङाव फैदों। 38 बोसोर बैसोनि रबिचरण दासनि जिउ गैयै गोथै सह'खौ उत्तर प्रदेशनि कानपुराव मोन्नाय जादों। गुजरातनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समाव गंसे ना कम्पानियाव खामानि मावबाय थानाय समावनो रबिचरणनि गोथै सह'खौ गंसे ट्रेननि टयलेटआव मोन्नाय जादों। जोबोद निखावरिजों सिलिंखार जानाय बिथांनि असहाय नखरा बिथांनि गोथै सह'खौ कानपुरनिफ्राय न'आव लानानै फैफिननो हायाखै। गुबुन राहा गैयैनि थाखाय नखरा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम मोनसे गोसोआरि खावलायनाय खालामदों आरो रबिचरणनि गोथै सह'खौ बिथांनि आजै-आजौनि गामियाव लाबोफिननो थाखाय मदद नागिरदों। मेगनाव मोदै लानानै दुखुआव गोग्लैनाय नखरा दा बिथांनि थैनायनि जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनायखौ नेनानै दं आरो गावनि अनजालुखौ मोजाङै बिदाय होनो थाखाय सरकारनि मददनि मिजिं थिदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ डेम' पुलिस थानाया साबसिन पुलिस थानानि बान्था मोननो हायो। डेम' पुलिस थानाखौ नखर मन्थ्रि बिफान (एमएचए) नि गेजेरजों आसामनि साबसिन पुलिस थाना महरै सायख'नाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला डेम' पुलिस थानाखौ रायजो-राजाफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनाय, आयेन आरो आब्रुथिखौ फोथांना लाखिनाय आरो दायगोनां नायबिजिरनायखौ गोख्रै खालामनायनि थाखाय गनायथि होनाय जादों। मावख'गिरि बिसाधु सिंहनि दैदेननाय डेम' पिएस दोलोआ खौरां मोन्नानै गोजोननाय फोरमायदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ बकाकाटआव नुमलिगर साहा बागाननि खामानि मावग्रानि न'खौ अर खामनानै खहा खालामो। रबिबारनि सानजौफु समाव हरखाब अर खामनायनि जाहोनाव नुमलिगर साहा बागाननि बरमाहरी फाथार ओनसोलाव सन्तोष थान्टीनि गंसे न'आ आबुङै सिलिंखार जायो। बे अरआ मोब्लिबारि सर्ट सार्किटनि थाखाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नखरनि जेबो मुवा बेसादफोरखौ बासायनो हायाखै, नाथाय खाफाल मोजां दि बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै। गुबुन मोनसे खौरांआव दङ साब्रै सिखावफोरा जरहाटनि थाग्रा न'निफ्राय सनानि गहेनाफोर आरो बेसेनगोसा बेसादफोरखौ खावनानै लाङो।
बे जाथाया रबिबारनि हर गेजेराव ना आलि फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय एबिजि हाइट्सआव जायो। हरनि 1:30 रिंगासोआव साब्रै सिखावफोरा लावथि आरो लहानि हाथियार लानानै न' सिङाव हाबदों। बिसोरो उननिफ्राय कमप्लेक्ससिम सौहैदोंमोन आरो गुबैयै बन्द खालामजानाय एपार्टमेन्टफोरखौ नोजोर होदों। बे हानजाया ब्लक एआव सिग्रोमनायखौ जागायदों, बेनि उनाव ब्लक बी आरो सीआव थाङो आरो गासै मोनथाम एपार्टमेन्टनिफ्राय बेसेनगोसा बेसादफोर लुथियो। फुंनि 1:30 रिंगानिफ्राय फुंनि 3:40 रिंगासिम सोलिनाय बे खावनाय समाव सिखावफोरा सनानि गहेनाफोर आरो गुबुन बेसेनगोसा बेसादफोरखौ खावनो हायो। खावनाय समाव थागिरिफोरा पुलिसनो खौरां हरदोंमोनब्लाबो बिबानगिरि सफैनायनि सिगांनो हानजाया खारखोमालाङो। जाथायनि उनाव पुलिसआ कमप्लेक्सनि रैखाथिनि थाखाय बिबानगोनां सिकिउरिटिफोरखौ सोंथि खालामनो थाखाय लाङो। सिखावफोरखौ सिनायथिनो थाखाय सीसीटीवी फुटेज बुथुमनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ श्रीरामपुराव उखिलफोरनि सायाव गाग्लोबनाय, सा 6 सुबुंफोरा जोखोम। कक्राझार जिल्लानि आसाम-बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुराव जानाय मोनसे जाथायनि उनाव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों, जेराव मैया मोनायाव पुलिस आरो पुलिसनि हेफाजाब होजानाय सुबुंफोरा उखिलफोरखौ गाग्लोबदों। खौरां मोन्नाय बादिब्ला गसाइगाव बार एस'सिएशननि सा 60 सो उखिलफोरा खाथिनि सोनाब बेंगल हादोरसायाव मोनसे पिकनिक हाबाफारि खुंदों। हरनि 9 रिंगासोआव फैफिननाय समाव श्रीरामपुर पुलिसआ हानजाखौ गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला श्रीरामपुरनि इन्टारस्टेट चेक पइन्टनि साखाथियाव मोनाबिलि समाव सोमजिनाय गोब्राब ट्रेफिक जामनि जाहोनाव बे जाथाया जायो, जायनि जाहोनाव उखिलफोरनि गारिफोरा 2 घन्टानिबो बांसिन सम थाबथानानै थायो। जेब्ला उखिलफोरा पुलिसखौ गुबुन लामा खुलिनो थिनदोंमोन, अब्ला दुंहाव थासारि सोमजियो आरो पुलिसआ गाग्लोबो। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि पुलिसजों हेफाजाब होजानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया ज' जानानै सासे आइजोजों लोगोसे सा 6 निबो बांसिन उखिलफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव उकिल इनामुल हक, शकियात आली, मफिजुर रेहमान, नुर आलम आरो कनिका राय मुंनि सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। गाग्लोबनायनि उनाव उखिलफोरा हान्था-मेलाखौ आबुङै होबथानानै माहारियारि राजालामायाव धर्ना होयो। गसाइगाव बार एस'सिएशननि लेङाइ नेहाथारि मफिजुर रेहमानआ दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायो। जाथायनि सोमोन्दै पुलिसआ बे गाग्लोबनायाव लोब्बा थानाय उत्तम बर्मनखौ खायो। जोखोम जानाय इनामुल हकखौ गिबियावनो गसाइगाव आर.एन.बि. देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय उनाव गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय कक्राझाराव दैथायहरनाय जादों। जोबथा खौरांआव दङ बरपेटानि एस.बि.आइ. कास्टमार सार्भिस पइन्टखौ सोमावग्लुंदों, 2 लाखनिबो बांसिन खावनाय। मैया बरपेटा जिल्लायाव थानाय एस.बि.आइ. कास्टमार सार्भिस पइन्ट (CSP) निफ्राय सिखावफोरा 2 लाखनिबो बांसिन लुथिनानै खारनायनि जाहोनाव बरपेटायाव मोनसे लुथिनाय जाथाया सोमोनांहोदों। बे जाथाया बरपेटानि चेंगा-बियाबनि कासुमारा पुलिस थानानि सिङाव थानाय पुथिमारी कलाबन्दा हाथाइ ओनसोलाव थानाय एस.बि.आइ. CSP आव जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला सिखावआ CSP आव हाबनानै केस बक्सखौ सिफायो आरो 2 लाखनिबो बांसिन नोगोद रां लानानै खारलाङो। बे खावनाय जाथाया अब्ला जादों जेब्ला CSP नि बिगोमा रफिकुल इस्लामआ दसे समनि थाखाय नामाज जानो थाखाय ओंखारलांदोंमोन आरो मिरुखौ जेबो नोजोर होआलासेनो हगारना होलांदोंमोन। जायगानि सुबुंफोर आरो भुगिनांनाय सुबुंफोरा पुलिसखौ थाबैनो राहा लानो आरो खावनायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो थाखाय खावलायदों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।